हेलो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्क्रिप्ट फुल नायबानो जाबाय माने दिनैनि दिनाव आङो नोंथांमोनजों मोनसे भेरि आनफर्चुनेट दुखुनांथाव टपिकनि सायाव डिसकास खालामगोन। दिनै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा अलमस्ट 3 इयार्स रानिं जालांबाय, नाथाय बिथांमोना फिसेखौ जि बुंबाय थादों जोंनि ससाइटियाव, जोंनि समाजाव, जोंनि ओनसोलाव गोजोननाय फैबाय होननानै बिथांमोना बुंबाय थादों। नाथाय जुदि गमामायैनो जुदि गोजोननाया फैमारबायमोनब्ला दिनैनि दिनाव इन्डिभिफ्रा मानि थाखायनो ससियेल मिडियायाव मानोथो ना मावाफोरबायदि मानोथो बुंनो गोनां जाखो। आरो सिदा खोथा इन्डिभिनि माखासे दैदेनगिरिफ्रा एबा ससियेल मिडियायाव बुंदों जुदि इन्डिभिनि जेसेबां केसफोर दं बे केसा जुदि अलमस्ट 3 इयार्स थांखाबाय, उइथिन 2 इयार्सनि उनाव जुदि गवाब्ला बिनि दायनिगिरिया 1 नाम्बाराव फेरेंगानो, 2 नाम्बाराव गबिन्द, 3 नाम्बाराव दिपेन बर' होननानै बिथांमोना ससियेल मिडियायाव बुंदों। बे सिदा खोथा, बे आं बुंनाय नङा। बिथांमोना इनिसियेटिभ लानानै खामानि मावगासिनो दङ होननानै बुंदोंमोन। आरो बिसोरनि एग्रिमेन्ट बायदिब्ला, बिसोरनि खोथा बुंनाय बायदिब्ला एज पार दा एग्रिमेन्ट बिथांमोननि जि दफायाव लिरनानै लाबोनाय एबा मेनसन खालामनाय बिनि बायदिब्ला उइथिन 6 मान्थ 6 दाननि गेजेरावनो इन्डिभिफोरनि जेसेबां समयसा दं, जेसेबां जि मोननांगौ, जि सेटलमेन्ट, जि रिहेबिलिटेसन, जि कम्पेनसेसन मोननांगौ, बियो 6 दाननि गेजेरावनो गासिबो जाजोबगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन। नाथाय 6 दानाबो थांबाय, बोसोरसेयाबो थांबाय, बोसोरनैयाबो थांबाय, बोसोरथाम, 3 बोसोरानो सोलिगासिनो दङ, गैला। बिथांमोना सानदोंमोन खोमा गावसोर सरकाराव फैनायनि उनाव इनिसियेटिभ लानानै माने जेसेबां समयसाफोर दं बेखौ सलुसन खालामगोन। नाथाय बिथांमोना सोरबा इन्डिभिनि समयसा एबा जेंना जेंसिखौ बिथांमोना नायनायनि जेबो सम गैया। बे सिदा खोथा। जोबनोसै 5 बोसोर थामसा, अलरेडि 3 बोसोर थांबाय, 2 बोसोराव बे 2 बोसोराव जेबो जाया। बे सिदा खोथाखा। नोंथांमोना जुदि गोख्रों इनिसियेटिभ लानोब्ला सिदा खोथा थाब लादो। प्रमद बर'जों डिसकास खालामदो, हामारगोन ना हामारला, जोंनो रिहेबिलिटेसनखौ होनो हागोन ना हाला, आरो जोंनि केसा उइथ्र' जागोन ना जाया बे एकर्डनि गेजेरजों। जानायाथ' गोजाननि खोथाखा, जायनि थाखाय लिरनानै लाबोखायाखै। माने ओरैबायदि एकर्ड खालामनानै लाबोखादों, हाइनास आरो नन हास बे मोननै बुस्थुआनो ओरैबायदि गाज्रिखा। फिसा फिसा केसासो गगोन, गिदिर केसा गवा होननायखा, सिदाखा बियो। होमबा मारै गनांगौ? बेनो नामा एकर्डआ? गासिबो जेनेरेल एमनेस्टि मोनजों नांगौ होननानै लिरनानै लाबोयोबाथ' मोजां जाबायमोन ना। होमबाबो नोंसोरो दायनिगिरि जानाय नङामोन। दिनै जेनेरेल एमनेस्टिबो गैया, गनावबो गैया, रिभिउ खालामनानैसो नायगोन होननानै लिरनानै लाबोदोंब्ला अबाव गनायनि खोथायानो लिरनाय गैया। होमबा मा बियो? दिस इज व्हाट काइन्ड अफ एकर्ड? मा रोखोमनि एकर्ड बियो? सानदों होमबा नोंथांमोना ससियेल मिडियायाव बुंनानैल' जाया। आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आपिल खालामो, नोंथांमोना कुइकलि हानायमानि इमिडियेटलि इनिसियेटिभ लानानै जोंनि दा जि बिटिसिआव सरकार सालायगासिनो दं इउपिपिएल सरकार, बिथांमोनजों थाबैनो डिसकास खालामोब्ला मोजां जायो। आं बे भिडिअनि गेजेरजों आपिल खालामो। मानो होननानै बुङोब्ला 2 बोसोरल'सै। बे 2 बोसोराव नोंथांमोना नोंसिनि जि समयसा दं बेखौ मोजाङै सरकारजों डिसकास खालामनानै लायोब्ला मोजां जायो। नाथाय गोबां मिजिं सिमां लानानै इन्डिभिफ्राबो माने बे एकर्डखौ मोजां होननानै गोबां माने सिन्था खालामनानै सानदोंमोन माबा मोनसे जाहैगोन र' नेथ'नि, नेनानै जेबो गैया, जिर'। दिनै 5 बोसोर थामसासो जोबलायसै। अब्ला मा जाखो बेयो? सान्थि फैनायनि खोथाया बेनो जाहैबाय होमबा ना? बेनो सान्थिया। दिस इज कल्ड सान्थि, दिस इज कल्ड पिस एकर्ड। एनिवे लोगोफोर जेबो नङा, नोंथांमोना थाबैनो डिसकास खालाम। बे सिदा खोथा, नेनांगौनि जेबो सम गैला। आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालाम। दिनै प्रमद बर'आ सासे जुदि सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय नेताब्ला, सासे नेसनेलिजमब्ला बेबायदि खालामनाय नङामोन। सोरबा फेरेंगायानो होन, सोरबा गबिन्दआनो होन, बिथांमोना जेबो इनिसियेटिभ लायाखै, जेबो खामानि मावनो हाया। सरकारखौ बिथांमोना जेबो फर्स खालामनो हाया। मालाबा दिपेन बर'आसो बुंलाबायो। बेलाय दिपेन बर'आ अबे पलिटिसियान जाखो ना इन्डिभि जाखो ना मा जाखो? दिपेन बर'आथ' आबसुनि प्रेसिडेन्टसो ना, बेहालाय मा दायथ' दं? बेनोमोन मास्टारा
इनिशिएटिभ लादों होननानै खामानि मावदों होननानै बुंग्राया जेब्ला बिथाङा ससियेल मिडियाआव इनिशिएटिभ लानानै खामानि मावगासिनो दं होननानै बिथां साननै बुंनायनि उनावनो रन्जन दैमारिया फिन खेबसेबाव जोबथेसालियाव जोबजानाया मा जाखो रायजोफ्राबो नुदोंना बेखौथ' आं बुंनाय नङा होमबा बिथाङा जुदि स्ट्रंलि जुदि इनिशिएटिभ लानानै जुदि लिडार केडार्सफोरनि गनायनि जुदि खामानि मावदोंब्ला मानोथो जोबथेसालियाव लाइफ सेन्टेन्स मानोथो थाबावखो मानो थाबावखो फिननायखौ होबानो जाबायना नोंसोर दम दङब्ला लाजि गैयिफोर नोंथांमोना कनसियास जानाया मोजां थाबै डिसकास खालामनानै ला आरो रायजोफोरनो जिबायदि प्रतिश्रुति होदोंमोन पावाराव फैनाय लोगो लोगो गोबां माने स्किम मोनगोन साख्रि मोनगोन एभ्रिथिं बिथांमोना ओरैबायदि गिदिर गिदिर एसुरेन्स होदोंमोन नाथाय एभ्रिथिं इज फेक बिथांमोना जेबो मावनो हायाखै दिनैसिमबो टिल टुडे बे जाखाया बे सिदा खोथाखा एनुवेल लोगोफोर थेंक इउ स' माच आरो नोंथांमोना कनसियास जानाया मोजां